जाथारबाय आदाखौ बिदि होखारनाङामोनलै। मा होखारा बेलाय? नांगौथाय नांगौ नों दाखौबो दोनाहाय आङो। नाथाय आइ आदायालाय बहाथो लांनांगौ जाखो दा बाजैखौ? नों मानो बुजियासै? बहा लाङो मालाय गाव दंसै, गाव मोनथिगौ। आंलाय मा मोनथिरोङो? बे हिनजावनि थाखायनो जाजोब्बायानोलाय आयै। सोरनिखासोमोन बियो, बेखायनो बे जोंनाव फैनाय लोगो लोगो आदायासो बिदि जानांगौ जाबाय। उरायना नानि मानो बिदि बुङो? बाजैयाथ' इसेबांबो गाज्रि नङामोन ना। नोंबो मालाय सोरनि सापर्ट खालामदों आब'? बे हिनजावखौनो? अखा बोराय, नोंबो खालि बे हिनजावखौल' बाजै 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 बुंबाय थानाङा। बेयावनो खर' गिदिर जालाङो। एबार फैबावबाबा हाबहोखाथारनाङा आयै। हाबहोखाया माथोसै आंलाय। मोजां संसार जाग्रा बियो बहा जाहोयो? नायनोसै र' हिनजाव लानानै। एकदम फैबावथोंहाय माबोरै आंबो फैयो। हिनजावखौनो थिग मोनाखै आयै। गाज्रि खाथारमोन बोरैबानो। जेरै सानदों बिदिनो जामारबाय। बे आदाया बाजैजों माने आइजोंबो बाजैजोंबो मोजां सिगाङावनो रायलायनानै लाबा बिदिथ' जानांनाय नङामोन। माथो बुंबावनो आरो। दा आदामोनहाबो बहा थांगोन दे बाजैखौ लानानै? बेनिफ्रायथ' आइयाबो नोगोद रागा जोंखाबायना आदाखौ। बेथ' दानो फैथ'खानाय नङा बे। अब्लाबो र' आइजों मोजां रायलायफिनगोन आं। आफा, आगैमोना जा मोजां। औ मामि। ओमफ्राय मा मुं दोनगोन आफा आगैनिखौ? मुंखौथ' साननांगोनसो मामि। ओमफ्रायथ' दा फुजा होखांबासो मुंखौ दोनगोन नालाय। आफा, ओमफ्राय आं दोननो हागोन ना मुंखौ? मानो दोननो हाया जानांगौ जाखो दे मामि। र' फार्स्ट आखरनिफ्राय नोंखौनो मुं नागिरहोगोन आङो, मोनथिबाय? दे, ओमफ्राय आइयाथ' रायनाय नङाना? मानो रायनांगौ मामि? आइयाथ' रायाना। दाथ' आगै मोनबावबाय, आइया बांसिन अनबावसिगोन नोंखौ। नंगौ आफा। ओमफ्राय नोंबो आंखौबो अनगोन ना? आं नोंखौ मानो अना जानो सना, अनोथ'। महराव नायब्लाथ' आंनि मामि मिलिसाजोंनो हाया। बेनिफ्राय फिसालायाबो एसे गुफुरबा मोजां जागौमोन आरो। नाथाय दा बेबो। मामि मिलि, आंनि अननायाबो नोंनि थाखाय खम जायाना? दे, नों आगैमोनजों थाथ' दे। औ, जागोन आफा। बेनिफ्राय दायोथ' आं बेदरबो लाबोदों। ओमफ्राय गोथाव जानोसै जोंहा दे, दायो मोनायाव फिसा पार्टि होनोसै। जागोन दे आफा। बोरैबाल' मोनग्रा जाबायलै। लाइफआवनो आवगायलाङि बायदिसो मोनबाय आंना। बे जानायानो जानाय, बे लोंनाय, सिखारनाय, उन्दुनाय, बेनो बे जाफिनजोबोबा। माथो सोलायनोब्रा, दाबोथ' जेबोआनो सोलाया मेरनि लाइफआव, बेनो बे एखे। समफोराल' थांबायल' थायो, थांबायल' थायो। बेस्थ' थानोबो मा बुंबावनो, गोसोफोरखौ बेस्थ' लाखिनो सानो। उफाय गैया, थाङै थुङै बोरैबा बोरैबि जाफ्लांबाय थायो। दाथ' अखाफोरखौसो लोगो मोनबावबाय। आयु, फबना थांखानाय माने एकदम गारायखौनो बोरैबा गोसोआव नांफिननाय बायदिसो मोनखाबाय आङो। बुरखांफिननाय बायदि जेन। आं नोंनो मा होनना खिन्थानो रा। आं दि नोंजों मानो रायलायो, नोंखौना एकदम आंनि हाथरखि बायदि नुफ्राङोना आङो। जायखौ बावनो एसे गोबाव लाबाय, जेन थेन सोलिनानै दंमोन आं। दा नोंनि महरखौ नुबा एकदम गोसोखांफिनग्रासो जाबाय थाबायलै। मायबा मोनसे बेलेग खामानियाव बेस्थ' होनांसिगोन आं। माने एकदम सम बारहोहरनांसिगोन, होमबासो आंनि हाथरखिखौ गोसोखांनाय नङालै आङो। औ आयै। माबाहाय आदा, जोंनाव आलासि फैनो नागिरदों। दा नों स्टेसनसिम लायनो हागोन ना? मा? सोर आलासि फैनो नागिरलायखोरा? ओमफ्रायथ' थोद आयै, आं लायनो बायोलै। सोरखौबा थिनहरना बेलेगखौ। नैहाय आदा, आं जानाय लोंनायखौ जगार खालामसै। आरो जोंनाव फैफेरनायनि खोथा, फार्स्ट टाइम। लामाफोरखौबो मोनथिजोबा। आं मालाय बेखौसो लायनो ना जानाय लोंनायसो नायनो दे। थाङाबा थां। ओइ, दे लायना फैगोन आङो। औ दे, जागोन। नोमफायाबो फैयोना फैया, दा खेबसे लेंहरनायनि र' आङो। आयाबो ना। आरोबा सोर आलासि फैनो नागिरलायखो? अ माय गड। है, ओमफ्रायथ' आंना बिजनेस गोदान खालामनो नागिरनाया बोरै जाखोलै? र' खबर लाफिननांसिगोन। बेखार जिरायबाय थानोबो बाबायलां, बरिंबो नाङोना। एसे गोसोफोरखौ खामानि मावना हगारसारनो लुबैबाय आङो। बा, सान मिथिगौ ना? ओरैबायदि नाथुरलै बाजैनाबो। मा जालायखो बियानैखौ नायनो थांनाया? आंबो मोजांबा थांगौमोन, नाथाय एसे प्रब्लेमावसो थांथ'नो हायासै। जेबो नङा दे सान। जोंहाना बियानैयानो जावजाखा आरो माने महरा एसे सोमज्रो नालाय बाजैया गावनि फिसाखौनो सिनायनो नागिरलायबावाखैब्रा। ओइ, बेफोरलाय मा? रंफोरालाय देनां गुफुर जालांगोन ना लासै लासैनो। औ, बेनोथ' हनै। माबायदि गावनि फिसाखौनो बासिनानै लाखायो बाजैयाबो, जारलासो। माखौबा बिदि देखायोथाय बाजैयानो एकदम बोरैबाखालै सिगांनिफ्रायनो। ओमफ्राय जोंनि मिलि सनाया, बेथ' हेपिना थुनथुलि?
सान जोंहालाय नानिया खुसिथ' जाखागोनना ओजों माने बिगै मोनबाय लोगो मोनबाय आरामसो मोनबावदोंनो मालाय ओमफ्रायथ' बाजैनि मोखाङासो देखनि लाइक थालै आदायाबो हेपि गासिबो हेपि नाथाय बे बाजैयाल' दावरावथार मोजां जा गाज्रि जा गथ' मानसिफ्रालाय माथो बुजिनो ने लाब गैयालै बासिनानै गथ' मानसिफोरखौ आरे सान आंनि आदानि गथ'फोर नालाय आंहाबो अननो ओंखारलायलाङो ओमफ्राय आंथ' मोजांसो मोनखादों जे किउटनो गथ'फ्रालाय बेबायदिनो जाखायोना थुनथुलि बोरैबाबा मोजां जाबाय बाजैनि थाखाय आदानि थाखाय हेपि बिनिफ्राय बिसिनि फेमिलियाबो दा कमप्लिट जाबाय न' थेवबो जोंनि नानिया इलिसाया बेबायदि खालामामोनबा दिनै बिसिनि फेमिलिया सिगांनिफ्रायनो कमप्लिट खामोन माथो थुनथुलि बेबो मोनसे आरोलै जारला अबावथो थांनानै थाहैखोबा गथ'आ गावनि गथ'खौबो खेबसेबो गोसोखाङासै आरोना एथ' गोसो अन्थाइ बिखामालाय बेलाय बिमायानो माथो बुंबावनो आरो सान खायसे साननो रोङालै बेफोरखौ ने नै ओरैनो थाङोल' ओजों फारसे गथ'खौ बुजिला गथ'आसो दा बिफानि अननाय आद्रा बिमानि अननाय आद्रा जासिगोन ना आदायाबो दा बाजै गोदान लाबायना बिस्राबो बेजों फेमिलि जाबाय थेवबो आंगोखाना गथ' मानसिखौ बिदि खालामथारनाङामोनलै जोंनानो बिनानावा गाज्रि नङाबा बिदि जानाय नङामोन मिलिसानि लाइफआ बांसिन खुसि जाबावगौमोन ना दे रात गैयै बात गैयै गासिबो थांबाय जोब्बाय हांगार जाबाय सान बेफोरखौ गोसोखांनो नांलालै गोसोफ्रानो नानि गैयिनिफ्रायनो आं थांनायानो जाला नङाबाथ' आगोलाव थांबाय थायोमोन आङो दे सान रावखौबो नङाबाबो बियानै सासे दङना बेखौल' नायबानो जाबाय मिलिसा सनानि थाखाय जागोन जोंनाव थाबाथ' साबसिन जाबावगौमोन बियो गथ'आ ओमफ्राय आदायाबो बांद्राय गाज्रि नंलाथ' सान अनसाबोथ' दाना बिफा जानानै अनाबालाय बोरै हरो दे बिफा नालाय बिफानि दायित्वखौबो लानांगोन ना बयबो गथ'फ्रानो बिमा बिफानि अननायखौ बयबो लुगैयो जोंनियाथ' आंनिखौ ना आंनि बेबिखौ आं बिराद अनखागोनलै थुनथुलि देनां मानो होनबा आं गुबुन बायदि नङाना बिराद गथ'फोरखौ मोजां मोनखायो आङो आंनिबाथ' आं एकदम अख्राङाव जेसेबांथा हाथरखि दं बेफोरबायदि मोजां मोनगोनलै बुंस' हालायि आरोना बे बाबा सान नों दानो बेफोरखौ सानखाबाय आरो बेफोरखौ साननालै दानो नङाब्रा बयहाबो फिउचार प्लेनिं थायोना माबा नङा माबा मोनसे आंहा उननिखौ सानखाबायब्रा बेनिफ्राय नोंजों शेयार खालामबाय गोसोनि खोथा जाबायरा बेफोरो माबायदि मानसिलै थोद बेफोरखौ सानो नामा सान औ साननांगोनथ' आरो आंनावलाय बेफोरखौ सानला सानलि गैयालै मानोब्रा साननांगौना सम सम गोसोफ्रा मोजां मोनोरा सानोब्लाबो मानसिया हामजोबाखै दानो बायदि बायदि सिमां सानखाबावबाय हो ओमफ्रायथ' दायो जोंहा डक्टरनावबो थांबावनांगौ दिनै लेंहरदों औ डक्टरनाव थाङाबालाय माथो उफायबाव थांसै बेनोथ' सान आराम दिनै रिपर्टआ साबसिन मोजां फैबावखासिगोन बियो दे सिमांखौलाय गोबां नुयोलै जाफुंनोसो मोनसेबो मोजांखौनो थाङा नाथाय मोनसे गोजोननायबो मोनबायना जिउआव जायखौ बेसेबांबा हास्थायोमोन बेखौनोथ' मोनबायना दिनै सेराव मोनसे टेनसनाथ' जेन थेन खम जाबाय दा आरो मोनसे टेनसन दंबावो आंहा गाबोन समफोर मोननो लागामोन माथो मा जागोनथाय मोनथिया बेनि सायाव बेबायदि जाब्रबथायबो जाबायना आंहा बोरैथो बेखार थाबाय थानोरा लाइफआव माबा नङा माबा मोनसे खालामनांसिगोनलै आंबो फारसेनिफ्राय एलिसा आगैमोनजों एसे दसे जिरायना थाहैथ' थां नोङो आयै आं स्कुलावसो थांनांगौमोन दसे थाना आं देलायहैनोसैमोन हे बाद दे स्कुल थिकुल बेलाय नों आगैजोंसो थानो नांगौ स्कुलालाय मा आरोथ' थां दसे थानानै आगैमोनजों थाथ'दो ओमफ्राय जि जोमबो एसे सुनांगौ दं बेखौ सुनो नांगोन नोङो आयै आं खामानिखौ दायो मावगौमोन स्कुलाव थांग्रोनो आगैमोनजों थाबाथ' आंना स्कुला लेट जागोन ना जाया दे आरो नोंनि खुगाया बांद्राय थारबाय एसे खामानि बुंबा माबा स्कुलाव थांनो मानो लेखा फरायनो जाफ्लायो बिदि नङा आयै आफायाबो बुंखादोंमोन नों स्कुलाव थां होननानै नोम्फा बुंदोंथ' माथो जाखो आंबो बुंबायना नोंखौ न'आव खामानि दङ सानसे सानै थाङाबा जेबो जाया दे आरो मोनथिखा हले नों खिन्थु दा आगै सानै दं नोंहा बिसोरखौ नों दसे थानो नांगोन ना बिब' जाबाय जेला नाथाय आंनि स्कुला आयै जेबो नङा नोम्फाखौ आं बुजायगोन थां गोख्रै दसे जिरायना थाहैथ' एसे खामानि दं आंना दाथ' आइयाबो एसे सम लागोन फैनो आंनि आइ फैसान्दि बेखायनो नोंनो मावजोबनांगोन गथ' जागोन दे आयै एखेबारे स्कुल बा स्कुलाव थाहैनानै बाहाना मारियो खामानिफोरनिफ्राय बिमा संनायखौल' गोथाव गोथाव जानो नांगौ बेनो महारानि जिराय जिराय मोनजागोनलै नोङो बिदि दानिफ्रायनो मोजां मावनो सोलोङाबा न'नि खामानिफ्राय खारबाबो गुवा गथ' बेखायनो सोलोंनानै लाखा नोमा थानायावनो
आं एसे मोजां नोंखौ गासिबो फोरोंनो सानदों। आंखौ गाज्रि मोनना हामा मोनना लाब गैया। नोंनि नोमा खारबालिया नोंखौ फैना फोरोङा ना? जागोन दे आयै आं मावगोन। जागोन। आंनि आइया दंनायमोनबा आंखौ आइया बिदि रायनाय नङामोन मादैया। नों आंखौ गालांना मानो थांखो आयै? आंनि आइखौ खारबायल' होनो। बिमा खारबालिनि फिसाजोआबो देनां देरबा मा जागोन मोनथिया दे आरो। बाराखौबा देनां बेबो खारगोन बायदिसो मोनो आङो। आंनि फिसाजोआ गोसोमबाबो नों बायदि जानाय नङा आखल गाज्रि। आंथ' जोबोद मोजां गियानसो होगोन। बे आइयाबो बेखौ खर' गिदिर खालामना दोनदों। बिफाखौथ' बिफा बाथो, बिबैखौबो मालाबा एसे बुंनांसिगोनसो आङो। जानाय खरसाफोरा फिसालायालाय मा बेसेबां खामायोखाय? आंसो जेन थेन फैसाखौ बे न'खरखौ सालायना दोनदों। मोनसेथ' फिसाजोखौबो नाय, बुरैखौबो नाय, खम नङा। जिउआनो दासान्दि मोजां नंथारालै आंना। मा जालु जाला जाबाय थाखोथाय। एकदम टेनसन होगासिनो दासान्दि। बेबायदिनो जामारोलै। हेपि थानो सानबाबो उमुक तुमुक जाना होयोना। लाइफआनो बोरैबा बरिंसो जालांबाय आंनाबो। गोदोनानो दिना मोजांमारमोन। गिदिंफिननानैबो फैलारा। एकदम बिन्दास थानो हायोमोन। बेफोर प्यार महाबतनि चक्कराव हाबनानैनो जारला जाबायना आंना। बेखायनोथ' सिंगल इज द बेस्ट होनोलै। साला मानसि फाग्लाखौसो दाबो हमनो मोननो थाङाखै जों। बहाय थाखुमाना दंमारो बे मानसियानोथ'। ओमफ्रायथ' दिनैथ' डक्टरनावबो लांफिननांगौ सानखौ। खेबसे देखायफिननांगौना। बेथ' जाबाय। ओमफ्रायथ' मा बुंबावनो। ओरै सानो ओरै जाया जाबाय। बेयाव थांलायजोंनो दिन थांसैलै। आदानावबो थांबाय। डिउटिनिफ्राय फैबाय आरो थांफिनबावनांगौ। ओमफ्राय सानखौबो लांनांगौ डक्टरनाव। आं थाङाबा बोरै जानो? आंनि सानखौ आं नाया जागोन। ओहोलै। मोजां हामजोबागौ मानि सानखौबो नायनांगोन ना आंहाबो। आइ थुनथुलि, आं एसे एम्फौनि बिलाइ लायनि। आयै बे एम्फौफोरखौबो ना बाथारबाय आङो। सावजाना जालाजोबनो लुगैबाय आङो। जानला मानला बुंबा जागोन नामा? ओजों बेजोंबो फैसा एसे एनै फैयोना। आयै बेफोरखौलाय मानोथो मावबाय थाबावो, मानोथो लाबाय थायो? दालाय आंनो खामायोना। फैसा थाखाफोरालाय आखाइनि मैला बायदिसो आइ मिथिबाय। दानो दं दानो गैया, मालानि समाव मा नांब्रबगौ बेखौथ' रावबो हमनो हायाना। बेखायनो एसे एनै थाइसे थाइनै फैबाबो बेनो गोबां जोथोनै लाखिनो हानांगौ। जाहाथे उननि समाव माबा मोनसे बिपद फैयोब्ला बाहायनो हानाय बायदि। बेखायनो जाखिनि हायो खामायनांगौबो आइ। नोंनि साख्रियालाय साख्रि थागोन मालाय, मोननांगौआ मोनगोन। आंहाबो ओरै एसे एनै फैनाया फैगोन आरो फैसाया। लक्ष्मी आइया। दे नोंजोंलाय बहा हाबावनो। ओमफ्राय आयै आइ दा बासन गंनै गंथामसो दङ, बेखौ सुदो नोङो मिथिबाय। न'नि एसे खामानि दं बेखौबो मावदो, बासन एसे सुदो, बेनिफ्राय साहा फुदुंना दोनदो, आं दा फैनानै लोंफैगोन। आं बायोलै आयै बासन होनबाथाय। आंबा आरो आंखौ बासनसो सुनो थिनलायबाय। बिदि उल्था उल्थाबा जागोनहाय बिखुनजोजों। मोनगोनसो नोङो, रायजाफिनगोनसो दा न'आव खायसे। बेफोरबायदि जाया दे, मोजां सोलोंखा। रोंबाबो रोङाबाबो बेफोरबायदि खामानिखौ मावखानांगौखा। जागोन दे, मावा जाजानो गिलायथारो। आगोलावबोसो आं मावबोदों। दे आंहा खामानिया बेस्थ'हाय। दा एम्फौ आदार लायनायासो आंहा लेट जालायलांगोन। थांदो आरो आंहाबो दायो ओंखारलांनांगौ। हा दसेखिनिखौ थाथ'नो हाया नामा? थाथ'। बेनिफ्राय जावैसोनो फन हरदोंना हराखै? दहायसो हरखांबाय, डक्टरनाव लांफिननांगौ बेखौबो। दे मोजाङैल' हामथारथोंसै आंनि जावैसो सनाया। खामानिया हले मावना दोनहाय बेथि। जागोन दे जागोन। नाबो दंबावोसोमोनलै। आं नोंखौसो सायगोन नंबाय। दाना आंहासो सायफिननांसिगोन। जानायखौलाय जि गोथाव मोनो खुगाफ्रा, नाथाय आङो सायनो बायो, संनो बायो एखनबा आरोना। बिदिथ' सानफ्रामबो नङा। मावोआनोलाय आंबो खामानिखौ। रेस्टुरेन्टाव हाबफैला मेम। माने नोंसोरथ' बेफोराव बारा हाबा नालाय, बेखायनो सोंबाय आं मेम। आं लोखि, दिनै आं रेस्टुरेन्टावबो थाङा। बेहायनो ओरैनो फिसा फिसौ दखानावनो हाबनानै थांसै। नाथाय बेहायनो मेम। लोखि बेहायनो। आरोथ' बाबायाबो बै खाथियावनो शपिं खालामखादोंमोन नालाय। बेखौ नेथावथाव बेहायनो हाबलांसै। एफा मालदार आरो बेफोरावसो हाबलांसै। बारा हजम जायासैलां। बेनिफ्राय मोनसे जायगायाव थांबावनोसै जों। आं दिनै न'आव थाब थांनो गोसो जायाखै। नाथाय मेडामाथ' माने दिनै आलासि फैगोन बुंदोंमोन ना, जोंखौथ' थाब लिंहरदोंमोन।
औ लिंहरदों जानो हागौ नाथाय आं थाङा आंनि खामानि जोबागौमानि आंहा एसे खामानि दं बेखायनो लेट जागोन बा दिनैबा मा जादोंलै बिमा फिसासो नांलायबाय नामा आलासि फैगोन होननायखाय मोजांसो मोनदोंमोन आं दिनैथ' जानायफ्राबो बरिया बरिया जागोन न'आवनो मेदामालाय आरो बहा बहा थांबावनो नागिरखो बे देनाय नों बाबाखौ थांना नायनाय ओंखारदोंना ओंखाराखै बियो फनबो हरदोंमोन आं हमासै गथ'आ थांनाय नायनाय दे जागोन आरोथ' अलंबारखौ बेहायनो डाइरेक्ट लाना फैदो लाखि बाबायाबो जेबो प्रब्लेम मोनखानाय नङा बियो गथ'आ दे जागोन मेम थांनि आं र' आरो सानथुदो बैयावनो हाबलांसैलै हनै बे दखान दंखायो सान बेथ' थुनथुलिनि माथो बायदिसो खोनाबाय आङो थुदो गोख्रैनो सान निकोलले लकी बेथ' माथो थुनथुलिनि राव बायदिसो बाहेराव फैना माबा मोनसे जायाबाबोथ' जायाना सान ओमफ्राय बारा जेबो मोनखायाखै दा नोंबो गसंनो औ थुनथुलि जेबो मोनथ'वासै र' दे थुदो बेहायनो हाबलांसै आरोथ' दिनै डक्टरनि रिपर्टआबो एसे मोजां फैबायना बेखायनो गोसोखौ मोजां मोनबाय आङो थुनथुलि सना नों नै सोरखौ लोगो मोननांगौ मावजि गोसोमखौसो लोगो मोनग्रोखाबाय आरो नों थुनथुलि सान नोंसोर बेयाव मानो जों फैनो मोनामोन नामा औ आरे नोंखौथ' बेयाव लोगो मोनगोनखौनो सानाखैमोन जोङो सोरजों फैदों नों हासबेन्डजों जायखिजायजोंखि फैया मानो नांगौ बे सना नोंथ' दाख्लैबो मोनसे दाय खालामबावदों मा दाय खालामदों आंहालाय मा जालायखो मोनथिनानैबो मोनथिया बायदि दाजाखा खिन्थु ओइ बे आइयाबोना मा थिनबाय थायोथाय आंखौ जारलासोलै सनामोन दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नायनानै बोरै नांदों फोरमायहरबानो जाबाय सनामोन दिनै भिडिअआ एसेबां गोलावबो बानायनो हायासै अब्लाबो थाथ'लायदो लोगोफोर फैफिनसैलाय नेक्स्ट एपिसडजों बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय एकदम बानायनो हाथारा दिनै जादों आरोना अब्लाबो बानायबाय लोगोफोर ससेबाबो दे होमबा गुड नाइट बयनिसिमबो आरो जायफोर नायनानै मोजां मोनबाय थेंक इउ थाबाय दे लोगोसे बायाबा फोरमायहरबानो जाबाय कमेन्टजों लोगोसे मोजां मोनदोंबा लाइकबो होबानो जाबाय लोगोफोर